देरहासारजों गरदनजों बागदावखांनो हागौ 428 जनादे मालाय नङाथ' दाथ' बेथ' मा होनगोन दिफां जाबाय गैला बिनि साननाय हनाय आं नोंथांमोननो खोब बावैसो खम समनि गेजेरावनो मोनसे हाग्रामानि मेसेज होनो थांगासिनो दङ एसे धर्ज हमथ' आरो बे जेब्ला समाजनि गेजेराव बेरखांजोब्बाय हाग्रामानि जेसेबां सापर्टार दङ बिसोरो इउपिपिआव आरो दोलै नोगोरै हाबफैबावगोन। समस्ति सिङाव गोबां रायजो राजाफोरा इउपिपिएल जेलाव जयनिं जादों बिनि सायाव मा बुंनो सानो? मेडियायावथ' सैथो खोन्थाखौ बुंनो लुबैयो दानो देरहासारा गन्थङाव दै हाबहैलायगोन ओंखायनो माथो बुंनो जायखिजाया बिपिएफनिफ्राय एसे स्रि स्रि खोन्थानोसै आं 428 जइन जादों दिनै 40 नं चिरां दुवाराव 428 बे कमप्लिटलि बिपिएफनि सानैसो कंग्रेसनि दङ गरजन ना मा नाम मोनलाय बिथांनि माखासे मेम्बारफ्राबो जइन जादों गाबोननो दावराव खालामगोनलाय नामा नोंथांमोना देरहासारजों गरदनजों बागदावखांनो हागौ 428 जनादे मालाय नङाथ' गोजोननाय मोनदों दिनैनि बे मुलुगनां आइजो सान जाय मुलुगनां आइजो साननि मन्त्र एमब्रेसिं इकुवेलिटि बर'आव होनगोन नामा मा होनगोन बर'आव समानथिनि गोबानाय बे समानथिनि जा गोबानाय बा समानथि लाबोनायनि बाथ्रा गासैबो जाति जनगोष्ठीनि आइजोफोरजों लोगोसे जोंनि गेजेराव गोजौ गाहाय साननाय हौवाफ्रा आइजोफोरखौ नासयनाय बेफोरनिफ्राय रैखाथि मोननानै हौवाफोरजों समान मोनथाय मोननायनि थाखाय दिनैनि जा मोन्थोर मुलुगनां आइजो सान बेखौ जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएल दिनैनि आइजो माहारिया बा आइजो गांखंआ आंनि समस्तिनि खुंग्रों प्राइमारि बा खुंग्रिं भिसिडिसिनि सिङाव खुंफुंनो मोननानै खोब आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों मानोना बिमाफोरखौ आइजोफोरखौ बेफोरबायदि गोथार हाबाफारिनि गेजेरजों गावनि आखाइजों माने बिथांमोनखौ दाव दाव खालामनो मोननाया खाफाल गोनां होननानै आं सानना लायो। बिपिएफनि हान्जानि सापर्टारफ्रा बिपिएफ हान्जाखौ नागारबोनाय माबाफोर जानो थांनो बिथांमोननि आं माबाफोर जाहोन होननानै थोंजों बुङोब्ला बेनो खोन्थाया बिथांमोना कमप्लिट बिटिसिनि जेसेबां बिपिएफ सापर्टार दङ बेखौ लानानै दाखालि मुसलपुरनि मोनसे जायगायाव कनफारेन्स खुंदोंमोन आं दा माने जाहोन होननानै बुंनाय बिथांमोना देखायफिननो नागिरगासिनो दङ गावसोर सरकाराव फैफिननो हागोन नामा होननानै खिन्थु रायजो राजाफ्रानो सिनायथि होगासिनो दङ जे बिपिएफआ आरो फैनो हालिया मानोना बिपिएफ होनोबा हाग्रामा बेखौल'सो मिथियोमोन हाग्रामानि दादागिरिनि थाखाय गुबुन मोनसे पार्टि गैयिनि बै समाव बिपिएफनि मानसिफ्रा बै पार्टिखौ नागारना फैनो हायामोन गिनाय दङमोन बोरैबा अहेफ्राव जोगोन नामा आदैफ्राव बुगोन नामा गाहेगोन नामा गायथेगोन नामा बेखौ गिनानै फैयाखैमोन दा औ दाथ' बेथ' मा होनगोन दिफां जाबाय गैला बिनि साननाय हनाय आं नोंथांमोननो खोब बावैसो खम समनि गेजेरावनो मोनसे हाग्रामानि मेसेज होनो थांगासिनो दङ एसे धर्ज हमथ' आरो बे जेब्ला समाजनि गेजेराव बेरखांजोब्बाय हाग्रामानि जेसेबां सापर्टार दङ बिसोरो इउपिपिआव आरो दोलै नोगोरै हाबफैबावगोन। बिपिएफ हाग्रामा थैयासिम सानदिथ' बिपिएफआ थागोन बिपिएफ हिसाबै हाग्रामायानो सिनायथि नालाय आरो हाग्रामानि अनगा रावबो बिपिएफ गैलिया।